हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे खौरांफोर शेयार खालामलायनो नागिरदों आरो बाहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना माखासे जथायनाय रादाबफोर। दा बे जथायनाय रादाबफोरनि बेलायाव नोंथांमोना मा दं जोबजासे नायलांबा नुनो मोननाय जागोन। गोनां आरो मिथिनो गोनां बाथ्राफोर बाहाय नोंथांमोना नुगोन। फार्स्टआवनो नुनो मोननाय जागोन जे बर'नि माखासे गोग्गाथाव बाथ्रा। बे जाबाय 2018 मायथाइ जानानै थांनाय APSC आनजादनि जोबथा रिजाल्ट फोसावबाय आरो बेयाव गासै 7 बर' फिसाफोरा उथ्रिनो हादों। बिथांमोना जादों, फारियै नोंथांमोना नुगोन। बेवहाय दङ रिहा मेस, बेनिफ्राय स्रफानि बर', सरन नार्जारि, रिकजन बर' आरो निजोरा बर' आरो बेनिफ्राय डेभिडसन दैमारि आरो बेनिफ्राय सिमन्त बसुमतारी बिथांमोनहा। दा बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन, फारियै फैदो। नाम्बार 2आव दङ जे BTC बिसायख'थिनि उनाव 24 दिसेम्बर खालि समायखिरा लानाय आरो फ्लर टेस्ट हाबायाव UPPL, BJP आरो GSP जथाय हानजाया बांसिनै मासि मोननानै सरकार दाबावबाय आरो प्रमद बर' बिथांखौ CEM एबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै बिबानाव समायखिरा लाहोनाय जाबाय। दा बे बाराव जथाय सोरखार जाबाय आरो फारसेथिं 17 बोसोर सोरखार सालायबोनाय BPF हानजाया बे बाराव बेखिनि समसिम जिरायथ'नाय हाबाफारियाव नुनो मोन्दों। बेनिफ्राय दङ नाम्बार 3 हिसाबै बाक्सानि तामुलपुराव हाथियारजों लोगोसे 3 लाइमोनफोरखौ हमनो हादों आरो खौरांनि बादिब्ला थांनाय 21 दिसेम्बराव मेसगुरियाव सासे आबादारिनि न'आव गुलि गावनायनि दायाव संदानना हमनो हादों। बिथांमोनखौ बिक्रम औवारी, बिक्रम मगर ओमफ्राय राजु लिम्बु होननानै मिथिनाय जादों आरो बिथांमोनजों लोगोसे गंसे पिस्तल, लोगोसे गोथां गुलि गरथाम बोखांनो हानाय जादों होनदों। नेक्स्टआव दङ 1960 मायथाइयाव मिस वर्ल्ड बान्था मोननो हानाय आर्जेन्टिनानि आइजो नर्मा कापेक्लि बिथाङा रुंसारि जाबाय होनदों आरो खौरांनि बादिब्ला बिथाङा गंसे बास एक्सिडेन्टनि उनाव देहा फाहामसालियाव थैनांदों होनदों। बिथांनि बैसोआ 80 बोसोर जाबायमोन होनदों, दुखुनि बाथ्रा। बेनिफ्राय दङ नाम्बार 5आव BTC बिसायख'थिनि सरकार दानो फ्लर टेस्ट खालामखांनायनि उनाव लांगोनायाव रायजोफोरखौ BPFनि बिजाथि मुनमुन ब्रह्मआ खुदै मुजुनाय भिडिअ'आ गोबां भाइरेल जादों। थारैनो बिथाङा बे खामानिखौ गोसो जानानै मावमारदोंब्ला बेयो जोबोद मुगैजाथाव आरो इनाय आरो सोंखारिजाथाव जादों। दा बेयाव सोंथि सिखारदों दि बेखिनि समाव बिथांनि बेबायदि आखुआ एबा बिथांनि बेबायदि आखुखौ नुनानै जोङो बयबो सोंथि सिखारदों दि बिथाङा रायजोनि माबायदि खामानि मावलांनो ओंखारदों एबा रायजोनि मा मोजां खामानि मावनो हागोन एबा रायजोफ्रा बिथांनि सायाव मा मोनसे मोजां खामानि मिजिंथिनो हाबावो। दा बे माखासे सोंथिफोरा सिखारदों। नाम्बार 6 हिसाबै दङ आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन कमिसननि गनायथिजों बिहु रंजाथाइ फोरबोनि मोनसे आयदा थिसननाय जाबाय होनदों, जायखौ हायार सेकेन्डारिनि सेथि बोसोर फार्स्ट इयाराव थिसननाय जागोन होनदों। खौरांनि बादिब्ला बेखौ इलेक्टिभ आयदा हिसाबै थिसननाय जादों आरो बेखौ जायफोरा गोसो बिथांमोना लानो हागोन आरो बेखौ बुधबारखालि बेखेवनानै होनाय जादों बे बिजाबखौ। बेनिफ्राय दं नाम्बार 7आव आसामाव फैगौ 26 आरो 27 दिसेम्बराव मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ नुनो मोननाय जागोन आरो खौरांनि बादिब्ला बिथाङा बेनि उनाव आरोबाव फिन मणिपुराव राव होलांगोन। नाम्बार 8 हिसाबै दङ बाहाय मोनसे गोनां बाथ्रा फोथायथाव खौरांनि बादिब्ला BTR गोरोबथानि 3.1 दफा बायदियै गामि सोसननाय आरो दानख'नाय हाबाफारिखौ फैगौ 15 जानुवारियावनो जोबथा खालामगोन होनदों। बेनिखायनो रायजोफोरा एबा जायखिजाया आफादफोरा बिनि सायाव आर'जलाइ होनो गोनां दङब्ला एबा दानख'नाय दाजाबनायनि सायाव माखासे बाथ्राफोर बा लुबैदोंबा दानख'नाय दाजाबजानायनि बाथ्रा लुबैदोंबा नोंथांमोनहा गाहायाव होनाय एड्रेसनि सायाव थांनो नांगोन होनदों। दा बेहाय नुनो मोननाय जागोन गणेश चन्द्र काकुति बिथांनाव थांनांगोन, जाय जइन्ट डाइरेक्टर आरो डाइरेक्टर अफ AIRT NSC बिथांनियाव हैनांगोन होनदों आरो नङाब्ला पस्टनि गेजेरजों दैथायहरनो लुबैदोंबा बोसोन दैथायहरनोब्ला गाहायाव हरनो नांगोन होनदों। बे जाबाय एड्रेसा अफिस अफ द डाइरेक्टर अफ आसाम इन्स्टिटिउट अफ रिसार्च फर ट्राइबेल एन्ड शिड्युल कास्ट, बेनिफ्राय जवाहरलाल नगर NH37 पस्ट अफिस कानाफारा गुवाहाटी 781022 बे एड्रेसाव हरनो नांगोन होनदों आरो बेखौ नोंथांमोना जुदि फोथायाब्ला डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। गासैबो खौरांफोरखौ नायफामनो हानायनि थाखाय डिसक्रिपसनाव नोंथांमोननि सुबिदानि थाखाय लिंक होनाय जादों। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।